स' रायजो राजाफोर जोङो थांबाय माबायावहाय गोजोनफुरियावहाय थांखांबाय थांना फैखांबाय आरो लोगोसे नैबेयावहायबो दैबाना जादों नायदो न' केम्प बानायदों मोसौ मोसा खानो थाखाय मानो थाखाय नायदो बानायगासिनो दं एकदम दे एकदमबारे मा गामि गोग्लै बे उलथुगाव ना आइथुगाव अके आइथुगाव गामि बियो दैबाना जादों गोदोनिफ्रायनो अके दासिमबो जेबो बानायना होआखै सरकारा सप्ता खनसेनि बारा थानांगौ आदै होनदों बाहाय आयो जेबो मालबो लाबोनो हाया ओमफ्राय जानाय लोंनायफ्रा दायो बे गैयाबाथाय आरो रसा नांसिन ना अ माय गड नायदो बोसोरफ्रोमबो माने बे जायगायावहाय दैबाना जायो उन्दै उन्दै गथ'फोर दं नायदो बेवहाय फै नाय बे जाबाय हलथुगाव ओमफ्राय मानसिफ्रा बैयाव हा आइथुगावसो ना आइथुगाव जा गामियाबो आइथुगावनो दै लोमजानाया औ आइथुगाव दलाफारा थुदो अखा हाजानो गिनांगौ होनदो जेबो नङा सियाबा सिजाथोंसै रायजो राजानि एसे खामानि मावनायावहाय नङा होमबा औ गासिबो बेफोर नायदो मोसौ मोसाफोरनि थाखाय एसे जायगा बानायनो लानो गोनां जादों सरखारनिफ्राय दासिम एसेफोर अनसुंथाइफोर सरखारनिफ्राय अनसुंथाइफोर दासिम मोनाखै जेबो गैथ'वा अके फैसिनदां बे तिरपालफोरखौथ' निजे बायनांदोंसो बे निजि गाव गावबागावसो रावनिबो मोनाखै गभर्नमेन्ट सरखारनि मोनखायाखै स' जों दङ दिनै आइथुगाव बे क'क्राझार ओमफ्राय एरियाखौ माया गोग्लैगोन सिम्बोरगाव एरिया सिम्बोरगाव आरो ना क'क्राझार डिस्ट्रिक्ट नालाय सिम्बोरगाव गोलैखायो औ गासै बेसेबां मोनदोंलाय 45 गर 45 गर नामा नायदै नै दैया न'फ्रा लोमजा बैफोरनो आरो ना बैफोरनो बेसेबांसिम लोमबाय आरो ना नायदो रायजो राजाफोर दाउफोरखौ खानानै दोननो गोनां जादों नायदो नाय नै दाउफोरखौ खानानै नङाबा गोमागोन ना अबसे बेसेबांमोन दासो एसे आच्छा बेसेबांमोन जाहैदों बेसेबांमोन दैया अके बेसेबां दैखा नायबानो जाबाय नोंथांमोना नुगोन बेसेबां मोनबा बेसेबां सानना नायदो होमबा मा दैनिफ्राय लोमदों बियो सामखा आच्छा बेखौ रानो हानाय माने आरो दा हराव अखा हाबावो आरो देरबावगोनसो हाबावगोननो माने इसु होदों माबानिफ्राय नटिस दानि होबावबाय मेसेज नेक्स्ट 24 आवार्सनि गेजेराव हाबावगोन जाहैदों अखाया बे देरबावगोनसो बे अखाया नायदो जों हाबजेनबाय जोंनि आथिङाव दैनि माबाया बानाया एसे गोग्लैहांबाय हान्थु मोनहांसिम जाहांबायानो गेजेर खन्थ' नायदो बबेसिम इसिबांमोन आयै इसिबांसिममोननो दहायो दैया साननानै नाय दै लोमनाय जायगाखौ नाय आरो न'फ्रानो गुगाज्लाजोबनाय दंजोबो हा दो गोदान फिनबायना दहाय नोंसोर खोन्थाहरनांगौमोन नोंसोर मानो खोन्थाहरा इसिबां जायोमोन ना बाहायनो नोंनि नाम्बार मोननायबाथ' जाबायमोनलै औ दहायफोर खोन्थाहरबानो जायोमोन ना आं खेबफैबाव दाबो जेबो नङा मिथिखाबायना स' बेसेबांमोन आरोना नायदो बेफोर न'फ्रा नायदो नायदो बेखौ बेयाव सिन नुखागोन ना ज' देखायनि एलाय नंमारगौ एलाय नायदे नै एलायथो सोब सिजोबनाय गासिबो एकदमबारे न'आ लोमजोब्बाय ना मादै एकदमबारे एसे रानहांबायना गिसिखाजोब्बाय ना फैथिंजाय थांलाय खेबना फै गिसिखादोंनो जोंना साबसिन फंबाया रायज्लायहैफादो औ नोंबो रायज्लायनो हागोन ना सोंदो डिसिसन लाबा जाबाय एसे दंफां लाइफां सेस माबाजोब्बाय नायदो सेस सिलायानो दैजों बोहैजोब्बाय नायदो न' सिं हाबजोब्बाय नायदो नै इन्जुरा गालांबाय
Kali ngene ba dama di. गालिन गोदो आरो नायदो सिङावथ' सेस दै थांजोब्बाय बे बे नायदो बेफोरथ' बेसेबांसिमखा नायदो एकदमबारे बेयावनो बे गोजौ खन्द'आवनो जुदि इसेबांबा होमबाथ' बैयावथ' आयु लामायाव जोंनि थाबाय थाया दिखारजोंनो लुफांलायबायसो जा ए दिखार जाखागोनथ' आरो औ आयौ सानसे रोगानांबाय जों माल माथाखौ माल माथाल'खाना नुवाखै बेफोर जोंनि लामा बियो दंबावो ओमफ्राय जों जुदा जानायखौ लायाखै जुदा बै सिस्टेमा नामा नायदो ओइ बे गोनाव जुम खालामना देखायहरबाय बे न'खौ बे नोंनि न' ना होमबा सान नायदो बियो दा मोनायाव हाबावगोन नोंसोरनो 24 आवार्सनि गेजेराव हाबावगोननो ओरै सब गासिबो लोमजोबदों नामा ओरै थांजाला फंबाय गोथौथार ओमफ्राय एकदम जायो ए थौ बेसेबां जेसेबां गोथौसिम थांनो हाथावना दहाय नोंसोर फैनायमोनबा नङा खोन्थाहरबासो आंनोबो बै माबायासो खोन्थाहरबाय बै जों माबायाव थांबाय गोजोनफुरियाव लेंहरबाय लाखिना दोन गोजोनफुरियावहाय थांबाय नोंखौ जोङो लाइक खालामलायना हरो थेंक इउ बिनिखायनोथ' फैबाय आङो खोनानाय लोगो लोगोनो रावबो लेंहराखै आंखौ बेयाव दै आं डाइरेक्ट खोनानाय लोगो लोगोनो फैदों सेस लोमजोब्बायलै ओरै थांजाला खिन्थु दा थांसै माने ओरैनो नङा दा माबा दंना सिनजायो बेयाव बिदि थांजालाना ओरै थांनानै न' हाबबा थांजागोन लामायाव थांजाला जोंना ओरै थांजाला स' रायजो राजाफोर बिथिं थांजाला जाहैबाय माने जै थांनांगौबाथाय लामाया नै इसिबांसिम जासिम माने दैया एकदम ओंखायनो थांनो हाला बिथिंजायहाय स' सेस लोमसावजोब्बाय नायदो रायजो राजाफोर बेनो जाबाय आइथुगाव नामा आइथुगामि दलाफारा ना औ ओरै जोंहा मादै दङ नै इसे माब्रै खबर मादै लोमजोब्बाय ना आरो अखा हाबावाथ' गैला माइरं साइरंथ' सेस सिजोब्बाय नोंसिना माइरं गासिबो थांजोब्बाय ओरै बोखारस्लाबनो हाजोबासो नै बे नोंसानि न' बियो आच्छा ओइथिंजो थांनायथ'लाय ओइथिंथ'लाय नायनि आयो इसोर फुजिग्रा जायगाफ्राबो नायलाय सिथ्लायानो बेबायदि बानायदो होमबासो आयु आयौ बाब्रे बाब हाब्रु हाबोना मोजाङै दै नायदो बेफ्रावनो लानजाय गोलावफ्रा बेफोरावनोथ' हाबजाथावना एखेबारे नायदो नै बे जरावहाय अ माय गड होदों ना सानाया मोनदोंना नाखौ दा सादों बिसोरो दैया रानबाय नालाय एसे ना सादों ओइनो फायखान नै टयलेटआ सेस लोमजोब्बाय ओइथिं नाहर टयलेटखौ जेबो गैया बे लोमजोबबावनाय ना औ जोंना नुवा जोंनियाव थांनो हाबा नायबावदो ओइनो नाहरदो दे ना हमदों मालाय बिसोरो नायलाय दैफ्रा नायदो लोमसावजोबनाय एकदमबारे ओरैबायदि नाय नै एकदम दैया अ माय गड ओरैबायदि दै बेयाव दै दाहारा जोबनो थाङा नायदो नै अ माय गड बे जाबाय आइथुगाव दलाफारा क'क्राझार सिम्बरगाव एरिया हुलथुगाव बिसिडिसि कालुगाव ना नायदो नै सेस सिथला मानि न' मानि बेफोराव बोरैहाय बेयावनो गिनांगौ लानजाय गोलावफोरखौ ना बरियाखा बेहाय लानजाय गोलाव माबा माबि एकदम एम्फौ एनला एसे बोखोनांगोन ना गोलैनो हागौलै साबधान हाब एबारावलाय हान्थु हाबजोब्बायलाय नायदो एबार आयौ बाब्रे बाब आया हान्थु थांबाय नै एबारना आयौ ओइ बाब्रे बाब नायदो नै आंखौ नाय
नै सेस थांजोब्बाय नैबे सिलिं थांबाय दे हा नङाबा थांफानो हागौ ना बाबरे बाब थांजानो नंला ना फै फै ओरै इसिबां फै खस्थ' खालाम फै खस्थ' करले मस्थ' हय रायजो राजाफोरनो देखायनांगौ ना रायजो राजाफोरनो देखायनांगौ ना रानजोब्बाय हा रानजोब्बाय दहाय बुथुमथारमोन न'आ सेसमोन ना एकदमबारे ओरैबायदि नायदो एकदमबारे ओरैबायदि भिर रायजो राजाफोर नायदो ओरै देखायहर नै दैया नायदो इसिबां भिर सिलायाव एकदमबारे नै सेस बे जाबाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय मा होनो आइथुगामि ओमफ्राय सुबायजार बिसिडिसि ना सुबायजार बिसिडिसि कालुगाव सबायजार बिसिडिसि बिसिडिसिनि आन्दाराव थानाय आइथुगावा गामि आरो ना नायदो बेसेबां नायब्रा नै सिना नाय बेसेबांसिम खामोन थब्ल'खागौमोनलै सेस बे थैलरखौ नाहरनांगौ नायदो ओइ बे माने लोमसावजोबदोंमोन जाहैदों अखा हाबावबायसो नै अखा हासिनबावबाय ओइ नै सेस लोमजोब्बाय नै स' दायो जों थांफिनसिगोन जोङो बिराद आरो बै गोथौथिं थांनो हाला जोङो बिराद गोथौ दंबावो बिदि थांनो हाला बिराद गिथावना आयु गोथौखा माब्रै खम थानो बिराद नुकसान नस्थ' मोनोना नोंसोरथ' दा एकदम बरिया एकदमबारे जोंनि थानायनि बेबस्थाया माने मोजां नंखाया दैज्लां बोथोर जाबानो जोङो माने बबाव थानो बबाव मानो जाखायो दैज्लांबाथाय जाखायो आरोना बोसोरफ्रोमबो बैसागनिफ्रायनो जोङो बैसाग जै गेजेर नांबाय जाखाला आरोखि गोसोआ बे खनब्रै खारखादा बुंजोआ बैसाग जेठ आसार सावन माने नैबे माबासिमा मास मोनब्रैया जों एकदम बहाय खारेखौ अन्नानै सरकारा बिसोरखौ मदद खालामना होदोलै गैया मदद जेबो थांनाय सरकारफ्राबो जेबो नोजोर होथारासै नामा जेबो सरकार गोदानबाबो जेबो गैया गोजामबाबो गैया थांखानोसै मा सेर नांबावगौ जोंनि बे एरियानि न'खौ नायबा गाबोन रानोबा फैबाव हाब्रु आरो जाजोबो गाबोन रानगोन जानो बियो अखासो हाबावबाय नै माथो अखासो हाबावबाय माथो नाम्बारखौ लाखिनानै जों गाबोन दे नाम्बारखौ लादो फैदो बैयाव नायहैनोसै बैयाव फैदो बैयाव माबायाव थानायाव रिलिफआव जों दैयाव थाबाय थानो ना आयौ बाब्रे गोजा थागोन मोजांलै लोगो लोगो आयै खारबोथारबाय जोङो फुदुंसोमोन जोङो खारजों जों लोंबाय ओइ फबिन अन जागासिनो ना केमेराया अन दोनबाय था रायजो राजाफोरनो देखायनांगौ ना दैखरानि सिनिमोन जाखागोनखा दैयानो लोंजानो नागिरा लोंजागोन ना लोंजाला बेखौनो उफाय गैया लोंनांगौ जायो रानबाथ' दैया रानबानो बेखौनो जों लोंफैनांगौ रायजोआव जारलासो मोनाबायबो गानजाबाय गाननायालाय सेन्देला फैदो बै रिलिफआव मानसि गैना गैया ना गावबा गाव न'आवसो फैथ'दों एसे थ' रिलिफआव फैदो रिलिफआव थांनो हाला एकदमबारे ओरैबायदि नोंसोरनो नुलांबाय दा बेखौ नाला ओइखौ खेबो हनै ओइ नै बा जोंनि लास्ट होजोंहाय साथा गंसे होनांगौमोनलै केमेरानि औ दे ओरै फै राजा फंबाय ओरै फै आयौ नैबे लामा दं नोंसिनिमोन आंनि लामाया दहाय ना ओमफ्राय बे समाव रावबो नायफैनो फैयाखै दा मन्दलफोर फैदों
माने जों सारमिननि माबाजों जोङो एसे माबा खालामनाय जादों आरो दाउफोराथ' नुकसान जाखाबाय नोंसिना दाउ हांसो बिरफालांजोब्बाय सोरनाव थांबाय ओमफ्राय अमाफोरखौ सिगां जों रोगाखादों आरो रायजो राजाफोर ओरैबायदि घटना बेवहाय दाबो नै अखा हादों अखा हागासिनो दङ बे जादों आइथु गामियावहाय कालुगाव सुबाइजार BCDC आन्दाराव दं आरो बे गामिया गासै 45 न'खरा बे गामियावहाय आं प्रेक्टिकेलि नायफैबाय नंमारगौ अन्नानै बे जायगायाव मदद खालामनो थाखाय जोंनियाव कन्टेक्ट खालामहरनो हागोन नाम्बार जाबाय 7740039057 अन्नानै बयबो खौसेथि जालायनानै बिथांमोननि जानाय लोंनायनि बेबस्था खालामदिनि बिथांमोननो गाननाय जोमनाय गोबां माखासे नांगौ जादों सिजोबजाबाय न'फोरा सिजोबजाबाय आरो माखासे दाउ अमा बेसेरा नुकसान जाजोबजाबाय प्रेक्टिकेलि आं नायना फैबाय आरोना रायजो राजाफोर अखा हागासिनो दं नायदै नै बिथांमोना जोङो गावसोर लाबोदोंमोन साथाखौ जोंखौ सिजानो गिनानै जोंनो होबाय ओमफ्राय नै बे आदाया दङ जोंजों फैदो आदा नोंबो जोंजों थाफा एकदमबारे ज'नो आङो दहायनिफ्रायनो माल माथा रोगानानै गोजांलायबाय मानसिया माने माल माथा रोगानाया दासिमबो जोबाखै बिसिना गोजांलायबाय बिथाङाबो आरो लोगोसे नेक्स्ट 24 आवार्सनि गेजेराव आरो अखा हाबावगोन होनना बुंनाया नै दायैनो लोगो लोगोनो अखाया हाबाय नायदो नै जोंनि थानाय रिलिफ कन्डिसनखौ नायनो हागोन नायदो बेवहाय हाबनि फै दसे जोंथ' दायो सफैबाय आइथुगावहाय जों गिदिंबायबो नायदो बेवहाय माखासे दाउ अमाफोरखौ दोननाय बेबस्था खालामदों जाय दाउ अमाफोरखौ माने बासायनो हादोंमोन दिनै आं बेनाव नैबे आदैनाव सोंनि नोंसिनि गामियाव जि घटना जाबाय बेनि थाखाय दिनै माखासे खाथि खाला गामिनिफ्राय एबा सरखारनिफ्राय माखासे अनसुंथाइ होफैदों नामा दाबो फैयाखै सार दहाय फैदोंमोन मन्दल फैदोंमोन होनाय जायाखै होफैनाय जायाखै होफैना होफैया आरो दहाय पार्टिनिफ्राय फैनो माबा प्राइमारिनिफ्राय फैदोंमोन दाबो गैया होफैनाय जायाखै होफैनो होनदोंमोन डनेसनफोरखौ एसे दैबाना जानाय हिसाबै गैया होफैनाय जायाखै जानाय लोंनायनि बेबस्थाफ्रा माबायदि गैया सार दाबो जेबो होफैयाखै बिसोरो दाबो होफैयाखै बे गभमेन्टनिफ्रायबो दाबो साइड होफैयाखै होफैनो होनदोंमोन होफैयाखै माथो अखायानो हागानायखौनो नामखौनो लाथारला मा बुंनो सानो माथो खालामनो अखा नागारिखौ आजां गाजां अखा हाबाय दाबो माल माथा रोगानायानो जोबाखैबा आरो मैयानिफ्रायनो जोङो दङ खस्थ' मैया 4थानिफ्रायनो जों माल रोगादों जेबो फैया रावबो हेल्प होफैयाखै हेफाजाब होफैयाखै जोंजों आरो बिनि गेजेराव दा नोङो रायजो राजाफोरखौ आरो सरकारनिसिम मा फोरमायनो सानो सरकारनिफ्राय जों अनसुंथाइ एसे मोननो लुबैयो एसे अननानै दै बाना हिसाबै माबायदि अनसुंथाइ मोननो लुबैयो जा एसे रायजो जा एसे हरो बेफोरखौनो जोङो मानिना लागोन अननानै दै बानाजों रायजो राजाफ्रा बिराद खस्थ' मोनबाय आरो सिबायफ्रा जाय जेन'बा जायहासो दं जायहा गैया माइ रोगाना माइयाबो सोमजोब्बाय गैला माइया सोमजोब्बाय रोगास्लाम हायाखिसै मैया 4थानिफ्राय एसे सोरांदोंमोनलाय उनावहाय लागाव अखा हालायबाय गैला रोगानो हायाखिसै दा नै सिजोबजोब्बाय सोरनावबा बैसां गोजौ लुदोंमोन बायजोब्बाय बायनानै गोग्लैबाय माइया 8-9 मनसोआथ' सोरनाबा गैया सेस माने गासिबो माइया दंस जाजोब्बाय औ 8 मनसोआ सेसखा स' रायजो राजाफोर दाबो जोङो बेवहाय नायदिंफैदोंमोन जों खोनानानै जोंनो सासे मानसिया खोन्थादोंमोन जोङो जेब्ला माने मा होनो गोजोनफुरियाव थांदोंमोन बेवहाय जों बेयाव नुफैबाय बेनिया डेन्जारसिनलाय बेयाव दासिमबो नै अखायानो जोबाखै देखायना अखाखौ जों माबायदियावहाय दंफैयो दायो जों नायनो गिदिंना फैदों बे जायगायावहाय अखा जों लोगो मोनफैबाय ओंखायनो जोङो बे मोनसे रिलिफ केम्पआवहाय नैबेयाव दाउ दोनदों अमा मा होनोमोनलाय बोरमा दोनदों बे बोरमा दोननाय जायगायाव जों दसे जिरायनानै थानो गोनां जाबाय मानो होनबा अखायानो जुब हागासिनो दङ आरो दैया बे जों जाय जिरायनाय बे जायगासिम एसे लोमहांनायानो बेसेबांसिम लोमदों होननानै बुंदों ओमफ्राय बिनि गेजेरावहाय आङो बे जोंनि आइथुगाव गामिनिनो दलापारा गामियाव जोङो संसार जाबाय थानाय माने बेयो दिनैल' नङा सिगांनिफ्रायनो जोंनि बे आइथुगाव गामि दलापारायाव लोमबाय थाखायो जोंहा बेवहाय दै लेमनाय हिसाबै जोंहा रेजिस्टारबो दंखायो हिसाबैबाबो जोंखौ जेखि जाया गभर्नमेन्टआनो माने जोंनि बिटिएडि एरियायाव माने जों बुंहरबाबो माने जोंखौ नायफैया खिन्थु नैबे एबाराव जोङो जोंनि चेयारमेनखौ जोङो बुंहरनाय लोगो लोगो माने एसे मण्डलखौ लानानै फैदों खिन्थु जों बेखौ धन्यबाद सानदों जोंनि गामि एरियायाव माने
नैबे आइथुगाव गामिनि दलाफारायावल' जों माने दैया लोमो खिन्थु ओरै एरियायाव लोमा नालाय दा बेहायनो जोंना प्रब्लेम जाबाय थायो जोंना ओरैनो न'खर बेसे दङ जोंनाव 45 दङ ओमफ्राय 45आव गासै टटेलि बेसेबांसो सुबुं टटेल गासै 148 ना बेसेबां दङ गासै सुबुङा 148 औ 168 ना 168 जोङो दा बेखौ ओमफ्राय गथ' गथाय माइनर्स जाय गथ' गथायफ्रा बेसेबांसो दं बायदि गथ' गथाय जोंनियाव दा गथ' गथायानो फ्राय बांसिनानो जायो औ बांसिनानो अके स' ओरैबायदि जाथाय जाना दं बे जायगायाव दासिमबो अखायानो नागाराखै आरो लोगोसे दैया जों हाबना फैखांबाय नायदो जोंनाबो सिजोबलायजोब्बाय ओमफ्राय बिनि गेजेराव जोङो थांनो नागिरदोंमोन रिलिफ बै बेयाव केम्प दङ दायो ओमफ्राय दा बेयाव दाउ अमानि थाखाय एसे बेब'स्था खालामनानै जि दोननाय जायगा बेयाव थाथ'नो गोनां जादों दायो जों बेयाव थांगोन गासै बेसेबांबा बुरजा न'खर दङ अननानै नोंथांमोना मदद खालामलायबानो जाबाय जों नोंथांमोना जुदि मदद खालामनो गोसो जादोंबा जोंनि बड'लेण्ड मिसन अर्गानाइजेसननि मोनसे एकाउन्ट बे एनजिअनि एकाउन्ट आंनि पार्सनेल एकाउन्ट नङा बेवहाय नोंथांमोना मदद खालामहरनो हागोन जों नेक्स्ट गाबोननि दिनाव जों जाग्रा बेसाद बायदिसिना बायनानै होफैनो जों थियारि नोंथाङा मा बुंनो सानो बिनि सायावहाय नोंथांमोनाथ' जा होफैनो नागिरदों बेखौ जों आजावना लागोन आरो अनसुंथाइखौ जों आजावना लागोन जों स' बिनिखायनो नोंथांमोना जेसेबांखिनि मदद हायो बेखौ मदद होनो हागोन बिनिखायनो जोङो दायो रिलिफ केम्पआवहाय जि सुबुंफोर दङ बे सुबुंफोरखौ जों नायहैबावनो आरो नाजादोंमोन बिथांमोना जोंखौ देखायबाय जायगाखौ जायगा दै लोमनाय जायगाखौ नैबे आदायाबो देखायबाय जों माने थांनानै नायहैबाय जोङो दैया लोममारदों ओरैबायदि लोममारदों दंस' जाजोब्बाय बयनिबो न'खरा स' बिनिखायनो काइन्डलि जों मोनसे इउनिटि जानि आरो लोगोसे जोङो बैसेबां थांजासिम नोंथांमोना दसे नेथ'बानो जाबाय अखाया बिराद हागासिनो दं अखाखौ देखायना हो आरो नायदो बोहैगासिनो दं अखानि दैया एकदमबारे नाय बे लामाया बोहैगासिनो दङ अखा दै हानानैनो एखेबारे नायदो थाबायनाय जालांबाय थाबाय सोर थाबायनो रोङा आया थाबायनो दिन मिलायो नालाय ओरै लांब्रा ओरैबायदि ओरैजाय माथो मा फाग्ला सारखोलायनाय थाबायनाय ओरैजाय थाबायजायानो आंजों मानो ओरैहाय लांगोन आं आरो दखानदारासो लांगासिनो नङाबा दाउआ जाबानो माबा Oh my god. Biniman binia. Binia biasa ni. Kau je. Jadi ni mana? Apa? Ya kan. Mabru. Di mana ya? Awak mulai kan dah. Hah? Kenapa kau? Mulai. Kubuina. Kita taruh. Sijebai. Ibu apa? Di bawah di mana? Sijebana ni lem jana kan zai na apa? Saya apa? Macam sih. Yo. Ombrai, sini orang sebelum jatuh Lembay. Jumpa macam apa jumpa nak jumpa ini kan ada. Nah, oh ini apa apa ini yo tidak nunggu. terbaik aramnya terbaik Hah? aramnya terbaik So, रायजो राजाफोर नायदो नै आबैयाबो बेयाव दङ दहाय जे नोंथांमोनथियाव नावजों लाबोलायनाय आबैया बेयाव दङ आबै दे बुंदो दै बानाया माथो लोमसावजोबथारबाय लोमजाबाय गासिबो थारलाब न'आवबो गोथौ गोथौथार जि गोथौ गोथौ हाबो जेरबाफा जाबाय जानजिफ्रा आबौआबो नै बेनो जाबाय बिथांनि मा होनोमोनलाय बोराय नैबे आबैनि बोराय दैयाव जे माबालायनानै गोथौ माने दैजों नावजों लाबोलायनाय बानायब्रबनाय नावजों लाबोनानै बेखौ आबैखौ लाबोलायनो गोनां जादों आबैया बारा इसां थाबायनोबो हास्लाबा इसां स्पिडै गंनानैसो थाबायनो गोनां जायो ओमफ्राय जानाय लोंनायफ्रा आबै माबायदि सुबिदाफ्रा दहायनो जागासिनो जादों होफैदों सोरबा सुबिदा सोरबा होफैदों सरखारफोरा न'निसो जादों औ न'निसो जादों स' माने
बेवहाय दासिमबो सरखारनिफ्राय अनसुंथाइ मोनथ'वाखै होननानै बे बाथ्राखौ फोरमायदों नालाय आं बेखायनो सोंदों नै गथ' गथायफोरबो दङ एकदमबारे ओइ बाबु मा नाम नोंना उलक हा उलक बेसेबां क्लासाव फरायनाय थाखोआव बेसेबां थाखोआव फरायो क थाखो ए नोंसिनि न'आबो लोमजोब्बाय ए नोंसिनि न'आबो औ मा नाम अरायसा नार्जारि बेसेबां क्लासाव 5 क्लास 5आव ओमफ्राय नोंसिनि न'आबो लोमजोब्बाय औ साबेसे नोंसा न'खराव साब्रै ओमफ्राय नोंसालाय हा नोंसाबो न'आ लोमजोब्बाय औ ए मा नाम नोंना हानजा नोंसाबो न'आव लोमजोब्बाय औ अके नोंसाबो न'आव लोमजोब्बाय औ मा नाम नोंना आंना बिरखां बेसेबां क्लासाव फट 4आव आदसा नोंसाबो न'आव लोमजोब्बाय औ ए मा नाम नोंना अरगें नार्जारि हा अरगें नार्जारि अरगें नार्जारि न'खराव साबेसे साब्रै ए लोमजोब्बाय नोंसिनाबो न'आ औ अके सफैदो न' सिङाव देखायनि जायगाखौ नायदो फरिखा जोबदोंना दे बुंनानै होदो नंगौ गथ'फ्रा दा लेखा फरायनो मोनाखिसै बै बायद'मोनहा मेदाममोनहा फरिखाखौ पास होनानै होना होआ दा नै लेखाखौनो फरायनो मोनासैना बिसोरो फिसाफ्रा जेनेबा फरिखायाथ' नों बुधबारनिफ्रायनोबा बिसोर माखौ फरायनानै हैनो थानायफ्रा माबायदि जागासिनो दा थानायफ्राथ' नै दा नोंसोरनो नुबाय बेफोरखौ मा कन्डिसनाव थादों जोङो दा बेनो नै नोंसोरनो नुजोब्बाय आरो नोंसोर सिगाङाव मा बुंनो सानो रायजो राजानि सिगाङावथ' जेनेबा बिदिनो बुंनांगौबाथ' अनेक खोथा दङ बोसोरै जों बिदिनो गोदाव सोराव खारनाङो सप्ता खनफा गाहाम थानाङो ओमफ्राय बिदिनो खस्थ' मस्थ' जायो बिदिनो जोङो सरखारनिफ्राय माल मोनबाबो सानसे साननैनिल'सो मोनो ओमफ्राय फैयाना बांसिनानो नायफैया बेसेबांसो बोसोर जाखो बेबायदि जादों अनेक जोंनो गैयामोन होनजायो बाबुमोन जोंनि बिमा बिफानि आमोलनिफ्रायनो ओमफ्राय थांनाय सरकारा जेबो नोंथांमोननि बेफोरबायदि दैफोरखौ खोथेना होआखै प्लास्टिकबो मोना जेबो मोना जोङो ओमफ्राय दानि सरकारालाय दानि सरखारखौबो जों मिथिया मोना मोना जों मिथिया आफाफोर नंगौ थांनाय सिगांनि सरकाराबोथ' जेबो होआखै आरो गैया प्लास्टिकबो होफैयाखै जेबो होफैयाखै जों खस्थ' खालामनानै जों बायनानैसो थायो स' थांनाय जोंनि सरकाराबो दैबाना जि जानाय बिनि सायाव होबथेनो थाखाय जेबो होफैयाखै जाहैदों आरो जेबो होथेनायबो जेबो खालामनानै होआखै बिनि थाखायनो दिनैसिम बेबायदि जाना दं गथ'फ्रा ओंखाम जादों नायदो बेवहाय ओमफ्राय बिनि गेजेरावहाय नै ओंखाम जादों खेबैबाय थांबाय जों दैबानायाव थांबाय दै जानायाव जायगायाव थांबाय स' बेयावनो गासै 168 न'खर आरो 45 न'खर माने 168 सुबुं 45 न'खर सुबुंफ्रा बेयाव जाना दङ बे जाबाय आइथुगावनि स्कुलाव दङ दा बिथांमोनहा आरो आइथुगावनि गामिनि सिङाव आइथुगावनि गामिया जाबाय कालुगाव सुबाइजार ना मा होनदों कालुगाव सुबाइजार BCDC आन्दाराव गोग्लैयो क'क्राझार डिस्ट्रिक्ट स' नोंथांमोना जुदि मदद खालामनो गोसो जादोंबा जोंजों जगाजग खालामनो हागोन जोङो डिसक्रिपसनाव एकाउन्ट नाम्बारखौ होगोन नोंथांमोना मदद खालामनो गोसो जादोंबा जि थाइसे थाइनै गोबां मानसिफ्रा गोजांनानै दङ जिफ्रा माबाजोब्बाय मा होनो जिफ्रा लोमजाबनानै गिसि जाजोबजाबाय आरो लोगोसे मा होनो बेखौ मानसिफ्रा जोमनानै थानो हानाय बेबस्था गैला आरो मुस्रि थाम्फै थामलानि थाखाय स' बिराद गोनांथि जादों सोरबाफोर मदद खालामनो गोसो जादोंबा जानाय लोंनाय गथ' गथायफोरनि थाखाय नायदो एसे गासिबो मैगं थाइगं गासिबो सिलिंखार जाजोबलांबाय माइरंफ्राबो सिजोबनानै थांजोब्बाय नैबे माने आयंआ माबा मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों हा जे बुंला दे होमबालाय आरो फारसे सोरबा बुंबावगोन सिङाव दंबावो दे होमबालाय फैदो सिङाव दंबावो ना आदसा नायदो बेफ्रावबो दङ मानसिफ्रा ओमफ्राय नोंसोर मा गावबा गाव संना जायो नामा एक्सारसाइज ना अके ओमफ्राय थाम्फैफोरथ' अरखायो बे मानो अरा जानो ओमफ्राय रावबो मानसिफोर फैयाखै बेवहाय दायो दैदेनगिरिफोर फैखांबाय रिपर्ट लानो थांखाबाय ना अके एबार होमबा मदद मोनसिगोन दां मोनसिगोन बायदियानो अके दे मोजाङानो जादों होमबालाय लोमजानो खालायथारबाय ना गोजाङा थागोन बे दे मोनानि रायजो राजाफोरनि सायाव माबाफोर बुङोबा न'आव लोमजोबनानै ओंखाम संनाय थिग गैया माने थिग जानाय थिग गैया मा थिगा जिनिस रोगानानै गोजांलायबाय लोमजालायबाय माबा मोनसेफोर अनसुंथाइफोर माबाफोर मोनोब्लाथ' बायदिसिना अननाय मोनोबा नांगौमोन स' माने नोंथांमोना नुखाबायना दै लोमजोबनानै माबायदि न'फ्रा माबा जाजोबलांबाय सिजोबलांबाय माइफोर दैफोर माने माइफोरखौ जिखिनि मा होनो बेखौ मिलाव होनानै लानाय माइरंफोर नङा होमबा आरो लोगोसे जिखिनि बाख्रियाव थानाय माइरंफोर स' इसिबांसिम जुदि जादोंबाथ' लोमखागोनानोखा नङा होमबा स' नोंथांमोना जुदि मदद खालामनो गोसो जादोंब्ला मदद खालामनो हागोन आरो ना आं देखायबाय नोंथांमोननि सिगाङावहाय आरो दहायो जों क'क्राझारावनो माने मोननै जायगा गिदिंबाय जोङो मैनागुरि मोनसे मैनागुरियाव थांबाय जोङो मैनागुरियाव थांना फैखांबाय मैनागुरिनिफ्रायसो जोङो बे आइथुगावनि सोमोन्दै मिथिदों
ओमफ्राय हाब बेबायदि जादों र' आं थांना फैथारनि होननानै आं नायनो होननानै फैथारबाय आरो ना स' गमामायैनो नुफैबाय गोबां बिपद आरो गोबां जाल्लायाव गोग्लैसोनानै दं आरो नैबे आइथुगाव गामिनि रायजो राजाफ्रा थाबैनो बिनि सलिउसना जाथों आं बेखौनो जोंनि सरकार आरो माने इसोरनिसिम आर'ज गाबनाय थायो खुलुमबाय